Hello लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथां गावनि सनजित गोयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रा जाबाय लोगोफोर नै जों दिनै ऑक्सिलियम कलेजाव बास्केटबल टुर्नामेन्ट थाखाय ओंखाम संनो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय खेलाखौबा नुला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो जों थांगासिनो दं आरोना नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर स्किप खालामालासिनो आरोना दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद मोजां जागोन बेसेबां हायो बास्केटबल टुर्नामेन्टखौ आं देखायनो नाजागोन नोंथांमोननो नालाय आरो मा संनो जोङो ओंखाम संग्रासोना जोङो थ' नै लोगोफोर जोंना ओंखाम संनाय ओंख्रि संनाया जागायगासिनो आरोना नै संगासिनो दं आरोना ओंखाम ओंख्रि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं बारा एसेबां गोलाव बुंला आरोना नोंथांमोना जिखुनु फारियै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ लोगोफोर ओरैबायदि डेन्जार अखा हानानै बिराद खस्थ' मोनदोंमोन आरोना जों फार्स्ट टाइमाव ओमफ्राय दायो अखा गारबाय नालाय दायो अखा गैला आरोना नै लोगोफोर फार्स्टआव बिराद अखा हादोंमोन दिनै डेन्जार अखा हादोंमोन आरोना मोनायाव ओमफ्राय दायो लोगोफोर अखा गैला आरोना नै ओंखाम संग्रा अदाबा माबायदि आरोना जोंनो बानायनाय लोगोफोर बेखौ पार्मानेन्ट बय हस्टेलनि थाखाय माने जोंनो बानायनाय आरोना बे अदाबखौ स' लोगोफोर नै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओंखाम जाग्रा रुमखौ देखायगासिनो आङो लोगोफोर नैबेनो जाबाय ओंखाम जाग्रा रुम आरोना नै नायबानो जाबाय ओंखाम जाग्रा रुमा जोबोद डेन्जार मोजां आरोना ओमफ्राय नै बेदरफोरा आरोना Udalguri College Udalguri Jersey number 8, jersey number 12, tries for a shot. Focus of Udalguri College Udalguri again. Abdullah, bola kiri kalamdw. Adi dong. Hey, kita jauh nih. Udalguri College trying to score. Udalguri College is a pull back. Amazing counter attack from Udalguri College. Just with 2 hands. They'll go again. Get near. Saya berakhirlah. Just with 2 hands. 2 more catch. Trying to score to them. Amazing pass by Udalguri College. That was amazing. Udalguri College counter attack. The count is not done yet. The ball is on the ball. Udalguri College is the ball now. Trying to score. Ball has gone out of play. Jersey number 11 with
Udalguri College. Amazing skill. That was the beauty, absolute beauty from Papa. Jersey number 99, Udalguri College was on the ball back. Jersey number 8 with a throw. Skills! That is amazing! Marvelous finish! Again, Ishidal. Focus on the position, good ball back. Jersey number 99, keep it still. Time out delay, referee now one. Number 22, focus on. Amazing block by Udalguri College. Number 9, pass. Number 12, back to jersey number 9. Tries for 3 times. Yes. Time off taken by Kolkata Government College. And Kolkata Government College. Guri ba mababa pun. 2 points to Kolkata Government College. Udalguri College. Turn to 4 points. Isna dos na solo. Another attack for Kolkata Government College. Jersey number 11. Jersey number 11 down. Number 11. Tries to do. Udalguri College with an attack. Jersey number 11. Not the best control from him. 2 points to Udalguri College. Udalguri College is using an attack. Dribbling. Jersey number 8 tries. Number 12. Number 12. लोगोफोर गेमखौ जोबजासे नायनो मोनासै आरोना उनावसो मिथिसिगोन आरोना दायो ओंखाम रानि नांसिगोन आरोना जोङो थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नेक्स्टआव लोगो मोनफिनसिगोन आरोना